Hello guys, जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबो जोंनि फंबाय बिनानावमोना लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आं प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बियाम सोदाब चेनेल लोगोफोर आंनि मिनिनायनि जाहोनखौ खोन्थागोन फारि फारि स फार्स्ट अफ अल गिबियावनो आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों दाख्लैबावै मोनसे भिडिअ बानायदोंमोन जनक नार्जारी मुंनि जाय मानसिया गावनि हाबा जाखानाय हिन्जावखौ गारनानै थांदोंमोन स दिनै बिथाङा न'आव फैफिनबाय बा न'आव मोनफिनबाय बिथांखौ बिनि बिमाया गाबदोंमोन नङा होमबा स बिथांखौ दिनै न'आव मोनफिननाय जाबाय स बे मोनसे बाथ्रा बेबो मोनसे खुसि स मोनसेया जाबाय बिबुंसार बसुमतारी मुंनि सासे जाय बाक्सा डिस्ट्रिक्टनिमोन बिथाङा गोमाना दंमोन जाम्बासियान बिथांखौबो मोनफिनबाय स बिराद मोजां खौरां खेबसेयैनो मोननै सानै मानसिनि भिडिअ मोनसे बानायदोंमोन मोनसेयावनो स सानै मानसिखौबो दिनै मोनफिनबाय स थेंक इउ सो माच नोंथांमोना हेल्प खालामनायनि थाखाय गुबुन माखासे मोजां खोथाया जाहैबाय जोंनि बर' हारिनि बड'लेण्ड आर्मि जायखौ जों नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड मुङै बुहुमनाङै मोनथि होबाय बिथांमोना भारत हादरनि सिमाखौ बारबोनानै आसामाव हाबफैबाय 22 जानुवारि खालार खालि थांनाय 22 जानुवारि खालार खालि 2020 नैबे मायथाइयाव बिथांमोना फैबाय बिथांमोनखौ जोंनि बर' हारिफ्रा गाजा गोमजायै बरायदों आरो बिनि गेजेराव खाम जथा सिफुं दामनानै बिथांमोनखौ बरायदों आरो लैहोर लैहोरै बयबो रायजो राजाफ्रा नायनो थांदों नोंथांमोना निउस लाइभआव नुदों नङा होमबा स दिनै बे बड'लेण्ड स्टेट मुभमेन्ट बा बड'लेण्ड स्टेटनि सायाव जाय सिमां नुदोंमोन बे फिथाइया नुजाहां जागासिनो दङ जोंहा बि सावरायग्रा सार आरो फेरेंगा सारमोना रोखायै बुंदों कि 100% फिथाइया नुजागोन मोनसे नङा मोनसेबाबो होननानै दा दिनै बिदाय सारमोन आरो बिनि गेजेरावहाय जोंहा बाथा सारमोन थांनाय 22 नैबे खालाराव जानुवारिनि खालाराव बिथांमोना फैबाय आसामाव स दायो मोनसे नङा मोनसे फिथाइ नुजासिगोन स माखासे सुबुंफ्रा बेनि गेजेरावनो मोनसे दावराव खालामगासिनो दं कि बे मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ लानानै आरो गुबुन डिस्ट्रिक्ट बे बड'लेण्ड थार्ड एकर्ड एग्रिमेन्टआव लाफानाय जादोंना मोनसे कुइसन मार्क ओंखारगासिनो दङ दिनै आं गासिखौ रायजो राजाखौ बुंनि जोंनि बड'लेण्ड आर्मि NDFB बिथांमोना आरो बिनि गेजेराव आबसुफ्रा ओरैनो सिगांनिफ्रायनो दाबिबाय थायाखै मुभमेन्ट खालामबोबाय थायाखै अलरेडि जोंहा मोनखानाय दंखायो मोनब्रै डिस्ट्रिक्ट आरो बिनि गेजेराव मानो होनब्लालाय इसेबां खस्थ'यै धेमाजि डिस्ट्रिक्टआनो जा सनितपुर डिस्ट्रिक्टआनो जा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआनो जा बिसोरो बिथांमोना लैहोर लैहोरै मानो गेदारिं खालामनो गोनांबावोमोन हा नङा होमबा अट'नमास काउन्सिलखौथ' ओरैनो जासि होगासिनो दंखायो नङा होमबा बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दा बड'लेण्ड स्टेट बेखौ मोननो थाखाय बा मोनगोन होननानै बेखौ दाबिनानै आरो मोनसिगोन बायदि मोननानै नङा होमबा स बिनि थाखायसो रायजोफ्रा दाबिगासिनो दं बा गेदारिं खालामगासिनो दं जास्टिस खालामगासिनो दं लैहोर लैहोरै बे मुभमेन्टफ्राव थांगासिनो दं नङा होमबा दिनै जों बयबो फोथायनांगोन जोंनि बर' हारिनि लिडारफोरखौ जुदि बिथांमोना मोनसेबो फिथाइ नुजाथि होनो हाया अब्ला बिथांमोना बर' हारिनि माखासे रायजो राजानिफ्राय सावनांगोन बे माखासे बाथ्रा फेसबुकआव सावरायनाय जादों स लोगोफोर सान्थि भाबै थाथ' नेनानै था जाथ'वाखैना बिदि नङा होमबा जाबा बुं जाथ'वाखैना बिदि स ने सान्थि भाबै ने आरो बिनि गेजेराव जों बयबो खौसेथियै बिथांमोनखौ मोनसे थांखि लानो हो आरो बै थांखिया जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे साबजाथाव जानाय नङा होमबा जे मोनब्रै डिस्ट्रिक्टआ बारायनानै मोनथामानो जा मोननैयानो बारायनाय स मोनसे नङा मोनसे फिथाइ नुजागोन होननानै जोंहा बि सावरायग्रा सारमोन फेरेंगा सारमोना अलरेडि बुंखाबाय स लोगोफोर नोंथांमोना माखासे खोथाफोरखौ अलरेडि मोनथिखानानै दंखायो कि जोंनि बर' हारिनि गेजेराव जाय फिथाइ बे मोनहां जागासिनो दङ आरो बेनि गेजेराव जुदि बे मोनब्रै डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो जुदि एक्सटेन्ड बारायहोनो हाया अब्ला हाग्रामा महिलारिया जोंनि बर' हारिनि माखासे बड'लेण्ड मुभमेन्टआव माने जाय जांख्रिथाय खालामनाय बैफोर लिडारफोरखौ मिनिगोन बोरो माथो आं मोनब्रै डिस्ट्रिक्ट लाबोनायखौनो माने बेखौनो दैदेननो सानबाय माबाय होननानै माथो लाबोनो हायासै गुबुन डिस्ट्रिक्ट माथो बारायनो हायासै एरियाखौ होननानै जोंनि हाग्रामा महिलारिया मिनिगोन बै बे बाथ्राखौ लानानै जोंनि बर' हारिनि बड'लेण्ड स्टेटनि थाखाय जाय दैदेनगिरि जादों बिथांमोना बेखौ साननाय दंखायो दिमागाव जों बिसोरजों लाजि फोनांजाया जों एसेबाबो बिनिखाय मोनसे जाय जोङो दाबिदोंमोन मोनसे फिथाइ नागिरदोंमोन बे फिथाइखौ जोङो मोनफुंथारनायनि मोनसे खामानि मावथारगोन आरो बिनि गेजेरावसो जोङो स्टप जागोन होननानै मोनसे थांखि बिसोरनावबो साननाय दङ स बेफोरबायदि गोबां बाथ्रा आं सावरायबावगोन दायो आं बेसेबांखौनो बुंथ'नानै दोनथ'नोसै स गाइस आं बेखौनो बुंनो सानसै स जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि आर्मिफोर दङ बिथांमोना सारेन्डार जादों बा जायाखै आं बेखौ माने जाजोबनायखौ बा आं मोनसे गिनायसो फैयो कि बिथांमोना जुदि गासिबो सारेन्डार जादोंब्ला अब्ला बिथांमोनखौ जुदि लकआव जोबना दोनोब्ला बिथांमोना मा जाबावगोन आरो जोंनि बर' हारिनि माखासे बड'लेण्ड आर्मिफ्रा बहा थाबावगोन
नङा होमबा आं सोर दंबावो जोंनि स्ट्रं पावार सोर दंबावो बेफोरबायदि मोनसे साननाय दङ स' बेफोरबायदि जायाबानो जाबाय इसोरनाव आं अबंलावरिनाव आं मोनसे आर'ज गाबज्रियो स' गाइस आं बेखौनो दोनथ'नोसै गासिबनिसिम आं खुलुमनाय जासिबाय खुलुमबाय जय बर' हारिनि जय बड'लेण्ड आर्मिनि जय